मोजां मोनदों गेलेनो पाब्लिकफ्राबो क्राउड जोंनि थाखाय बिराद पाब्लिक जादों दिनैनि थाखाय बेनो आरो जे नोंथाङा बे दिनै जे मेन अफ द मेच मेन अफ द टुर्नामेन्ट बेस्ट प्लेयार गासिबो बान्था नोंनावनो फैजोबदों गोसोआव माबायदि आरो मा बुंनो सानो दिनै सानाव पारफरमेन्सनि सायावसो थाबाय जेनेबा प्रेक्टिसनि सायावसो प्रेक्टिस खालामबासो पारफरमेन्सआबो मोजां जायो बेनो आरो जे 9 थारिखनिफ्राय गेलेनानै दिनै 23 थारिखसिम माबायदि हार्ड लेबार खालामा नोंथाङा आंनाथ' टिमावथ' बांद्राय थानाय जायाखै ओरैबा थांलाय फैलायसो जादों आंथ' खोजोंसो हार्ड लेबार खालामनाय बायदि जादों अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरिया नोंथांनि मुंखौ रायखांदों गोसोआव मा फिल खालामदों नोंथाङा गोजोननाय मोनबाय फिउचाराव नोंथाङा मा जानो हास्थायो आं हास्थायोखि आं मोजां प्लेयार जाबावनो आरोबाव नोंथांनि एड्रेसखौ बयबो मिथिनो लुबैदों आंनि एड्रेसा पर्बतजरा टिपकाइ बासबारि जे बिटिआरनि टिमनि लाइव थमासनि गेजेराव माबायदि बुंनो सानो नोंथाङा बयबो जेनेबा खेलाखौ गोसो होयो बिनि थाखाय बेनो आरो नोंसोर बायदि लाइमोनफोरनि गेलेगिरिफोरा नोंथाङा मा बुंगोन ओंखारनांगौ जों बायदि गेलेनाय प्लेयारफ्राबो ओंखारबावनांगौ आरो प्लेयारफ्रा बयबो ओंखारबावनांगौ आरो जोंल' नङा जे प्लेयारफ्रा बयबो उन्दैफ्राबो ओंखारनांगौ ओरैनो थाजास्लाय आरो इयुनावबो नोंथाङा फुटबलखौ हलिचरन दुर्गा बर'मोन बायदि जानायनि मिजिं दं नामा सिमांथ' नुदोंमोन नाथाय जाफुङाखै दिनैसिम नाजाबाय थागोन ना सेस्था खालामगोन जे इण्डियान टिमावहाय गेलेनायनि खोथा बुंदों मा फिल खालामगोन ट्राइ खालामगोन सेस्था खालामगोन हाजासेखौ ट्राइ खालामगोन थेंक इउ